खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोननै टपिकनि सायाव खोथा सावरायगोन। मोनसेयानो जाहैबाय बारग' ndfb आफादनि गोख्रों मावथि राजु सरकार बिथांनि सायाव सावरायगोन आरो मोनसेयानो जाहैबाय फिसाजोआ गुबुन हारिनि सेंग्राजों थांनायनि थाखाय बा जुलि जानो थांनायनि थाखाय फिसाजोनि बिमा बिफा आरो बिदाया गावसोरनि जिउखौ गावसोरनो फोजोबदों बेनि सायाव सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो बेखौनो सावरायगोन जायबा फिसाजोआ गुबुन हारिनि थांदोंमोन बा गुबुन कास्टनि मानसिजों थांदोंमोन बेहानो न'खरनि थैबाय। मानोना नैबे एग्जाम्पल होनां मोनसे दा हमनानै आंना फिसाजो दङ, आंना हिन्जावबो दङ, आंना फिसालाबो दङ। दा आंनि फिसाजोआ हारसा हौवाजों बा गुबुन हारिनि हौवाजों थांबाय, गुबुन कास्टनि हौवाजों थांबाय, ओमफ्राय आं लाजिनांगौ जाबाय। मानोना जोंनि गामिनि मानसिफोरा बखिगोन नोंनि फिसाजोआलाय माथो गुबुन हारिजोंसो थांबाय, गावनि हारिखौनो मोजां मोना, बायदि बायदि खोथा बखिगोन नङा होमबा लोगोफोर। दा बेखौनो बिसोर लाजिनानै गावसोरनि जिउखौ गावसोरनो फोजोबदों। थैनायफोरा नै बिसोरनो सावगारिखौ नुगासिनो जानो हागौ। बे जाबाय बिमा, बे जाबाय बिफा आरो नैबे जाबाय बिदा। आरो जायबा सिख्लाया थांदोंमोन फिसाजो, बे फिसाजोनि मुङानो जाबाय अर्चना। अर्चनाया माने गुबुन कास्टनि मानसिजों थांदोंमोन, बेहायनो बे जाथायखौ खालामदों। आरो बिसोरनि मुङानो जाहैबाय जायबा बिदा बेनि मुङानो जाहैबाय मनज, 24 बोसोर बैसोनि। आरो बेनि बिमानि मुङानो जाहैबाय सरस आम्मा, 60 बोसोर बैसोनि। आरो बिफानि मुङानो जाहैबाय श्रीरामाप्पा, 63 बोसोर बैसोनि। आरो बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो गोबां सावरायदों। मानोना बे फिसाजोआ गुबुन हारिनि हौवाजों थानायनि थाखायनो बिसोर गावसोरनि जिउखौ गावसोरनो फोजोबदों। आरो बेबायदि जाथाया साउथ इण्डियाआव गोबां जायो। जोंनि बे आसामाव खम जायो जानांगौ, जोंनि आसामाव बिदि खोनायाखै। जोंनि बर' हारिनि गेजेराव जों बिदि खोनायाखै। जोंनि बर'फोरनि माखासेयाथ' सोरबा मुस्लिमजों थाङो, सोरबा बाङालिजों थाङो, सोरबा हारसाफोरजों थाङो। नाथाय जों बेबायदि जाथाय खालामनायखौ जों खोनायाखै। नाथाय बेबायदि जाथाय खालामनायखौ जोङो मैयाहाय खोनादों कर्नाटका रायजोआव। बे जाथाया कर्नाटका रायजोआव जादों। कर्नाटकानि चिक्काबाल्लापुराव जादों। चिक्काबाल्लापुराव जादों। अब्ला जों दा सावरायगोन राजु सरकार, जायबा जोंनि बारग' ndfb आफादनि गोख्रों मावथि। बिथाङा जोबथेसालियावबो जोबजाखांबाय। बिथाङा गोबां दुखु फोरमायदों। माखासे दुखु फोरमायनायखौ नोंथांमोना नायबानो जाबाय, आंबो नैबे मबाइलाव नायनि। आरो बिथाङा प्रमद बर'खौ लोगो हमथांदोंमोन जाहैबाय। ओमफ्राय प्रमद बर'आ बिथांखौ लोगो हमजायाखै जाहैबाय। माने प्रमद बर'जों लोगो हमथांनायाव प्रमद बर' बिथाङा बिथांखौ लोगो हमाखै जाहैबाय। टाइम गैया होननानै थगायदों जाहैबाय। दा बेखौनो बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों। आरो माखासे बाथ्राफोरबो दङ, बेखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। जों अब्ला जों भिडिअखौ नायग्रोनोसै। रायजोफोर नोंसोरखौ खुलुमबाय। नाथाय आं बर' हारिनि थाखाय जि मावदों जि मावाखै बेयाव नोंनि खोथा। नाथाय नोंसोरखौ आंनि न'खरखौ देखायनायनि थाखाय आं बुंदों आंनि हिन्जाव दङ। आंनिफ्राय बांसिन सेक्रिफाइस आंनि हिन्जावा, आं नङा। आंनिफ्राय बांसिन सेक्रिफाइस आंनि हिन्जावा। नाथाय आं माखौ बुंनो नागिरदों, ओइ बर'फोर नोंसोर गासिबो एक्स आर पि अमुक तमुक गैया, गासिबो ज' जानानै ओइ प्रमद बर'खौसो दांनांगौ। दा प्रमद बर'आ मा खालामदों, जोंखौ मा खालामदों? प्रमद बर'आ बर'फोरखौ फानबाय। नाथाय आं बुंनो थाङोबा ओइ गोविन्द बुराय, नोङो बारादिन नोंनियाव बहुद सुनि नांदों। नोंनियाव ग्रहआ नोंनिया सुनि ग्रहआवसो दङ। नों जोंथ' थांगोन जेलाव, जों सेक्रिफाइस खालामदों। नाथाय नोंनिया जे मा सुनि नांदों नोंखौ नाय, खिस्थ' नाय, नों खिनायखौ मुना नों बेखौ नाय। बर'फोरखौ मानि थाखाय फानदों नोंसोर? मानि थाखाय फानदों? मानि थाखाय बर'फोरनि पावारा मानि थाखाय फोजोबना लादों नोंसोर? नोंसोर गाज्रिनि थाखाय। बिदि नङा। ओइ रन्जन दैमारि बिफानि थाखाय आं सासे बेलेग गुबुन हारिनि मानसि, आं थैगोन, आं आलायगोन। खिन्थु आफाखौ आं थैना होआ। बे आफाया थागोन। जोंनि आफा बे बहुद गिदिर आफा। आंनि आइ आफा। नोंसोर मा सान बे नोंसोरनि खोथा। आं जेबो बुङा। मिया आं बिस्वजित दैमारिखौ आं लोगो मोनदों। बेनिफ्राय आं बुंदों, मा बुंदों आंखौ? जेलाव थां। मा फिथाइ बियो? जेलाव थांनांगौ। नोंथ' फुजानि गेजेराव आंखौ नुनाय लोगो लोगो नोंथ' मोनसे माथो नांगौ। मानो माथोआखै मोजां? मा जादों बियो? बिदि नङा। बे बहुद गिदिर पलिसि नोंसोरनिया, गिदिर पलिसि। जों थैगोन 7 जन थैबा जेबो जाला, जेबो अरजाला। खिन्थु रन्जन दैमारिनिया आसु गाबनायखौ नोंसोर नुवाखै। है बर'फोरनिया आइफोरा बिनानाव आफा गासिबो उथिदों। नाथाय आं दुखु जानानै आंनि न'खरखौ नाय नोंसोर मा खालामदों आंखौ। आंनिया बारा गोबाव जायाखै फैनाया, मात्र
16 मासल' जादोंमोन 16 मासाव नोंसोरनियाव थांदों खिन्थु फोरोंगिरि सारा आंखौ बहुत मदद होदों आं फोरोंगिरि सारखौ गाज्रि मोना फोरोंगिरि सारा आंखौ लिरना होदों जे नों मावना जा फोरोंगिरि सारा बहुत बुंदों प्रमद बर' सारखौ आं लोगो हमना थांदों बेनि मा खोथा बेहाय माने नों 2 मिनिट थाखाय मानो रायज्लायनो हायाखै आंखौ आं तारमाने गुबुन हारि ना आं बाङालि जाना थाखाय नोंसोर डिनाय खालामदों डास्टबिन सानदों नामा आंखौ अरे नोंसोरनि थाखाय आं नांदों सोर नांदों नोंसोरनि थाखाय सोर हारसा नांदों सोर एक्सजेट नांदों नोंसोरनि थाखाय हारसा सोरबा नांदों नामा नाङाखै हारसाफोरा नोंखौ आथिं सिङावसो लांदों नों फानजादों बेखौसो बुंदों आरो बेनिफ्राय बारा बुंला आंनो देहा बारा मोजां नङा नाथाय बर'फोर जिसेबां बर'फोर दङ गासिबो ज' जा आंनि न'खरखौ बादो आंनि गथ' गनि सोरबानि न'खराव मावना जागोन सोरबानि न'खराव हाजिरा मावना जागोन बेल'सो आंनिया खिन्थु नाथाय नोंसोर सानबाय था मा खालामदों ঘৰত আনি দিয়ে এইটোৱে বিচাৰিছিল কিন্তু এইটো কৰা নাই প্ৰমোদ বড়ো ছাৰে নিজৰ ৰাজনীতি লৈ পেলাই মানে ব্যস্ত আছে চোৱা নাই যে মানুহকেইটা ইমান কষ্টকে আছে এন্তক ওলাই আনো আশাৰ তলত থাকো বিচাৰা নাই প্ৰমোদ বড়ো ছাৰকো মই গৈ উঠাই মই চৰকাৰক আহ্বান জনাওঁ যে যিমানকেইটা মানুহ আছে ভিতৰত সিহঁতক মুকলি আকাশৰ তলত আহিব দিয়ক এনতে চলি পিৰি খাক নহ'লে আকৌ 15 আগষ্টৰ পিছত আকৌ এনেকৈ আন্দোলন হ'ব আৰু বহুত মানুহ মৰিব তেতিয়া দায় কোনে ল'ব চৰকাৰে ল'ব লাগিব তেতিয়া ময়ো যোগদান দিম যিহেতু আমি দুখতে থাকছোঁ তেতিয়া আমিও যাম যোগদান দিব কাৰণে সেয়ে চৰকাৰৰ তাতে মোৰ আহ্বান জনাইছোঁ এইটোৱে যে 15 আগষ্টৰ আগে চবক যে মুকলি আকাশৰ তলত আহিব দিয়ে সেইখিনি মোৰ আহ্বান থাকিল আৰু जय बड़ी हारि बहुत मोजां बाथ्रा बुंदों आंनि हिन्जाव जानानै बहुत मोजां बाथ्रा बुंदों नाय आंनि हिन्जाव सापर्ट होदों नोंसोरखौ मा बुङो आफाद हिसाबै आफादनि दायित्व थानाय हिसाबै गोदो सेंग्राफोरखौ सालायनाय हिसाबै दिनै फेरेंगा सारमुना गोबिन्दमुना दिनै सावरायग्रा सारमुना बे बुस्थुखौ गुरुत्व लानाया आंनि थाखाय मोजां आरो बेनिखायनो आङो बारा गोलावखौ बुंला जाहाथे बिसोरो लोगोफोर भिडिअ गोबां गोलाव आं माखासेखौल' नायबाय माखासेखौ नायजोबबानो नोंथांमोना नायबानो जाबाय माखासे निउसफोराव होगासिनो दङ आं ससेल नायबाय मानोना बेहाय गोबां बाथ्रा बखिदों आरो बांद्राय गोलावबाथाय भिडिअआबो गोलाव जागोन बेनिखायनो आं ससेखौ लानाय जाबाय आरो लोगोसे जों फंसे बाथ्राखौ बुंनो सानो जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा दुर्गा फुजायाव गुबुन हारिजों लाइन मारिदों होननानै जों खोनादों जोंनि माखासे बर' सिख्लाफोर दङ बिथांमोना माने बिथांमोनथ' होनजाला बिसोरो गुबुन हारिनि सेंग्राफोरजों लाइन मारिदों जेरै गुवाहाटिफोराव सोरबा नुनाया आंनो खोन्थाहरदों आरो आंखौ लिंहरदोंमोन नाथाय आं थांनो सोलाबाखै मानोना आं गोबां खामानि मावगासिनो दङ दासान्दि आं भिडिअ बानायनो सोलाबाखै नै दिनैसो होदों आङो सानथाम सानब्रैनि उनाव मोनसेल' भिडिअ बानायनो हागासिनो दं आं बे सेकेन्ड चेनेलाव नाथाय निउसनिखौ आं बानायगासिनो दङ सानफ्रामबो दा आङो टाइमखौ बांद्राय मोनाखै नङाबाथ' आं जेरै मोननानै बेरायहैनो हागौमोन आं दुर्गा फुजा नायनो टाइम मोनाखै माने समाय मोनाखै ओरैनो मन्दिर खुलुमना फैबाय फार्स्ट गनखालि दाथ' जोब्बायबो जानांगौ दुर्गा फुजाया बबेबा जायगायाव अब्ला जों दा बेखौ सावरायनो गोसो गैया फुजा नायनायनि बेखौ जों सावरायनो गोसो गैया जों दा बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों लाइन मारनायखौ एसे खम खालामनांगौ गारनोथ' हायाखै बिसोरो आसरित मोनबाय आङो दा बेखौ जों बुंगासिनो दङ गोदो गोदायनिफ्रायनो जों बुंगासिनो दङ नाथाय बेखौ जों बुंनानै मा मोननो जोंनि बाथ्राखौ रावबो खोनासङा आं बेखौनो बुंनाय जाबाय आरोना जास्ट इनफरमेसन टाइपै आं बुंनाय जाबाय बेखौ मानोना बिसोर जोंनिखौ खोनासंखाया जेब्ला गाब्रगोन जेब्ला जाथाया जागोन अब्लासो गम मोनगोन नङा होमबा लोगोफोर आरो नैबे जाथायखौ खोनाखाबाय जानांगौ बे दहाय आं फार्स्टआव बुंनाया कर्नाटका रायजोआव जानाय जाथाया बेयो फिसाजोआ गुबुन हारिनि हौवाखौ लानायनि थाखायनो न'खरैनो थैबाय बिदा बिमा बिफा गासिबो थैबाय ओरैबायदि दुखुनांथाव नङा होमबा लोगोफोर फिसाजोआनो बिमा आरो बिफा आरो बिदानि जिउखौ जानानै होबाय होनना बुंजायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो आरो लोगोसे नैबे बिथां राजु सरकारनि सायाव मा बुंनो सानो बिथाङा अनसुंथाइखौ मोननांगौना मोननाङा सरकारा बिथांखौ नायफिननांगौना नायफिननाङा बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आं बेखौनो बुंनो सानो बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै दावहा नांदोंमोन आरो बिथाङा जिउ बाउसोमनानै दावहा नांनायाव जोबथेसालियावबो जोबजादोंमोन दा बिथांनोबो होनांगौ एसे एनै नङा होमबा लोगोफोर एसे नङा जिखिनि मोननांगौ लागा मोन्थाय दङ बेखौ होनांगौ
जेरै बिटिआर गोरोबथाया बिथांमोननि थाखायनो जाबाय आरो बिथांमोन नङाबाथाय बिदि बिटिआर गोरोबथाया जायाबो जानो हागौमोन। दा बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानो गासैखौबो समान नोजोर नायनो रोंनांगौ। बैखौ अननाय बैखौ अनि, बैखौ नोजोर लाखिनाय बैखौ नोजोर लाखियि, सोरनोबा होनाय सोरनोबा होयि, बेबायदि जायोब्लाथाय जोबस्रांलांगोन। सानसे समाव जोबस्रांलांगोन, माया जोबस्रांगोन बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। अब्ला आं बेखौनो बुंबाय, गोजोन्थों, एसेनोसै, जै बर' हारिनि।